थारैनो हाग्रामा महिलारिया खौसेथिखौ लुबैमारा नामा? खौसेथिनि बेरेखा नामा हाग्रामा महिलारिया? बे मोनसे गिदिर सोंथि। जाय समाव बीपीएफ आरो यूपीपीएल खौ खौसेथि खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गासै मोन 16 बर' हारिनि माहारियारि आफादफोरा खौसेथिनि थाखाय नारा-नाथा जुजिगासिनो दं। बे समाव हाग्रामा महिलारि एबा बीपीएफ राजखान्थि हान्जानि आगु सेथि खोन्दोनि बिजाथिलाइ फोसावनाया खौसेथिनि थाखाय सावरायनो थांनायाव फेलेंनि इसारा दिन्थिदों। जेराव लाख लाख बर' हारिजों लोगोसे बीटीसीनि थागिबिफोरा संग्रामजों जोनोम मोननाय मोननै राजखान्थि दोलो बे दोलोखौ खौसेथि जानायखौ हास्थायदों। बे समाव हाग्रामा महिलारिनि सेथि खोन्दोनि बिजाथिलाइ फोसावनाया जोंनाय अराव दै लुना थेर बेथेर खालामनायजों समान। रायखांनांगौ जे थांनाय एमपि बिसायख'थि सिगांबो एबसुनि बानजायनायाव मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव सावरायबाय थानाय समावनो हाग्रामा महिलारिनि बुंनाय राव आंखौ दिसपुरावसो हरनो नागिरदों आरो आं बीटीसीआवनो थागोन, आं दिसपुराव थाङा होननानै गावखौ बांसावदों यूपीपीएल ना होननानै बुंना फाल एरायदों एबा एरखेदोंमोन आरो बै समाव सावरायनाया थाबथानानै थादोंमोन। এই কাৰণে কৈছোঁ মই আজি পাব্লিকলি মই কৈছোঁ যে য'ত আলোচনা চলি আছে এই সময়ত यूपीपीएলৰ কিছুমান নেতা কৰ্মীসকলে এনেকুৱা প্ৰপাগাণ্ডা কৰি আছে যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে দিছপুৰত যাই পেলাই মন্ত্ৰী হ'ব আৰু প্ৰমোদ বড়োৱে बीटीसीৰ চিফ হ'ব। এইটোতো বিৰাট মানে ব্লাণ্ডাৰ হ'ল। এইটো মিছা কথা। মই দিছপুৰত নাযায়, মই बीटीसीতে থাকিব। थिग बिदिनो बावैसो सान सिगां हाग्रामा महिलारिया बर' हारिनि खौसेथिखौ लुबैयो होननानै खौसेथिनि थाखाय बाथ्रा बुंफिनदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा। नाथाय बे खौसेथिनि बुंनाय बाथ्रायावबो बिथाङा बुंदोंमोन एरै बीटीसीनि बा आं सिफ जागोन आरो बिटिआर बा प्रमोद बर'आ सिफ जागोन होननानै बुंथिदोंमोन। बिटिआर বুলি ক'লে प्रमोद बर' হ'ব, बीटीसी বুলি ক'লে মই হ'ব। नाथाय बेखौ नेवसिनानैब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिनि नावखौ जावलांनो थिरांथा खालामना मोन 16 बर' हारिनि माहारियारि आफादफोरखौ लानानै खननै सावरायखांबाय। हारिनि थाखाय मोननै राजखान्थि हान्जाया खौसेथि जानांगौनि थाखाय ज' खामानि मावनो थाखाय थिरांथा लादोंमोन। नाथाय बे सावरायनायखौ मिथिखासेयावबो हाग्रामा महिलारिनि सेथि खोन्दोनि बिजाथिलाइ फोसावनाया देबोर नांहोबाय मोन 16 माहारियारि आफादनि थांखिखौ। नाथाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि समाजारि बिजोङाव लिरनाय पस्टआव नुनो मोनदों जेराव खौसेथिनि थाखाय जेरैखि जाया नाजानाया सोलिगोन होननानै पस्ट होनाय। बिथाङा लिरदों एरैहाय बर' हारिनि खौसेथि आरो गोरोबलायनाय हाबा मावनाय आरो नाजानाया जेखि थासारि फैया मानो थाद'नाय गैयाजासे सोलिबाय थागोन। मोनफ्रोमबो आफाद आरो हान्जाया गावबा गाव थांखि आरो सानस्रि थाखायो आरो बेखौ बिथा खालामनानै बयबो हाबा मावो। मैया मोन 16 बर' हारिनि माहारियारि आफादफोरा सावरायनानै थांखि लानाय बायदि गोख्रैनो जों खौसेयै हान्जाफोरखौ लोगो हमगोन आरो बयखौबो माहारिबादखौ बिथा खालामनानै खौसेथिनि थाखाय खावलायगोन। फिथाइया जियानो जाया मानो जों नाजानायनिफ्राय फावसाया। थाद'नानै थानाय खौसेथिनि एजेन्डाखौ राजखान्थि हान्जानि गेदेमा दैदेनगिरिफोरानो एबसु आरो बर' हारिनि दैदेनगिरि आफादफोरखौ बिबान लानानै हाबा मावनो खावलायफिनदोंमोन। बे समाव लाख लाख बर' हारिनि लुबैनाय खौसेथि आरो बर' हारिनि मोन 16 माहारियारि आफादनि खौसेथि लुबैनाया जाफुंगोन ना? बे मोनसे गिदिर सोंथि आरो जाफुङाब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागोन बेखौ बर' हारिनि रायजो राजाफोरनावनो बिजिरनो नागारना होबाय। रादाब फोसावगिरि बडलेण्ड बुब्लि।